40 लाख 40 लाख फैसा बिनाया बै बे जाय सुबुं सानै जायखौ बुंदों राजा आरो बिजों लोगोसे सासे दंफायोमोन बिसोर आंखौ बुंनो थिनदोंमोन 40 लाख बिनो थिनदोंमोन आं बिनाय बुंना होनाय जादोंमोन जाहाथे जेब्राया ओरैहाय आदा असिन्थनाव थांनानै बे खोथाखौ बुंनाय होयो बा माबा होयो बे हिसाबै आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जादोंमोन 40 लाखनि फैसानि खोथायाखौ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय जानांगौ बिथां अफ्रिया मा बुंदो थ' भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबजासिम नायबासो बुजिगोन आरो मिया दाख्लैनिफ्राय ससियेल मिडियायाव दाख्लैनो मियानिफ्राय ससियेल मिडियायाव माने भाइराल जागासिनो बिथां अफ्रि दैमारिनि मानोना पुलिसा खाबाय होननानै थ' जाहोना मा आरो मानि थाखाय थ' बि राजानि बुंथियाव बिथाङा बुहुद निउसफोरावनो मियानिफ्राय नुगासिनो थ' बिनिनो आं मोनसे भिडिअ लानानै फैदो नोंथांमोना अननानै जोबसिन नायलांदो हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय स' नोंथांमोनाथ' दा ससियेल मिडियायाव नुखाबाय थादों माने बिथां अफ्रि दैमारिखौथ' रावबो सिनायालासिनो गैया बिथाङा एक्स एनडिबि आरो इउटुबारबो थ' बिथांखौथ' नोंथांमोना सिनायखायो थ' बिथांनिनो गोदोर गोदोर निउस चेनेलफोराव माने ओरैबायदि माने दावराव जागासिनो माने बिथाङा 40 लाख दाबि खालामनानै बि राजानि बुंनायथियाव बिथाङा 40 लाख दाबि खालामनानै माने पुलिसजों खाजाबाय होनना खोनानो मोनदोंखि आरोना जोङो माने गोदोर गोदोर निउसफोराव थ' बे बाथ्राया सैथो खिन्थु मानि थाखाय हमजादो आरो जाहोना मा बेखौथ' रावबो मिन्थिया थ' खोनानो मोन्दों जोङो बिथाङा पुलिसनिफ्राय गबायबो होननाय खोनादो थ' बिथाङाथ' भिडिअ लाबोखागोन जाहोना मामोन आरो 40 लाखखौ मानि थाखाय बिदोंमोन थ' नोंथांमोनाथ' निउसफोराव नायखाबाय थ' रावबोथ' जाहोनखौ मिथियाखै खिन्थु भिडिअखौसो बानायबाय थादो ओरै थोरै अफ्रि दैमारिया बिराद कमेन्ट रायजानाय फैदो आरोना माने ओरै थोरै इउटुबारानो आरो एक्स एनडिबियानो माने बिदि मानसिफोरनाव रां दाबि खालामो माबा खालामो होननानै स' माने रावबो मिथियाखै मानि जाहोनाव मा बिदो खिन्थु भिडिअखौ बानायनायखौ गोबाङानो नुदों आरोना माने जाहोन मिथियाबाबो भिडिअखौ गोबां बानायदों आरोना थ' बिनिनो आं मोनसे भिडिअ लाना फैबाय रावबो गाज्रि मोननाङा स' अफ्रि बिथाङा माने गबाय आरोना माने थ' जेलावथ' जोबजाखायाखै पुलिसा खादो होननाय खोनादो थ' मियायो ओमफ्राय दिनैफोरसो गबाय खोमा ना मियानो गदो नोंथांमोना निउसाव नायनो हागोन गेदेर चेनेलफोराव स' सोरबा सोरबि बिदिनो गुदि बिजौ मिन्थिया मुवा माने पुलिसनि जेलाव जोबजाबाय माबाबाय होनबाय थादों आरोना थ' बेनोसै सैथोआ मा बिथाङा भिडिअ बानायबासो नुगोन जोङो थ' मोनथिगोन थ' नोंथांमोनाबो नैबे ससे क्लिपखौ नायग्रोना ला 40 लाख 40 लाख फैसा बिनाया बै बे जाय सुबुं सानै जायखौ बुंदों राजा आरो बिजों लोगोसे सासे दंफायोमोन बिसोर आंखौ बुंनो थिनदोंमोन 40 लाख बिनो थिनदोंमोन आं बिनाय बुंना होनाय जादोंमोन जाहाथे जेब्राया ओरैहाय आदा असिन्थनाव थांनानै बे खोथाखौ बुंनाय होयो बा माबा होयो बे हिसाबै आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जादोंमोन 40 लाखनि फैसानि खोथायाखौ बेखिनियानो थ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बिथां अफ्रिया मा बुंदो ओमफ्राय मामोन जाहोना मानि थाखायबा दाबि खालामदोंमोन थ' जोंबो मिथिनाय जायाखै बिथाङा भिडिअ लाबोबासो जों मिथिनाय जासिगोन आरोना बेनोमोन भिडिअआ आंना दिनै स' नोंथांमोना सोरबाफोर जाहोनखौ मिथिद्रायगोबा जुदि बुजि मोनोबा नैबे भिडिअ कमेन्ट हरजागोन आरोना दा रावबो गाज्रि मोननाङा बिथां अफ्रिनि सिमबो बुंहरो गाज्रि मोननाङा गासैबो निउसाव नायखायसो आङो नोंनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदोंखि आरोना बिदिनोसै लोगोफोर थ' ब्रादार अफ्रियाथ' भिडिअ लाबोखागोन जाहोना मा थ' बि राजानि बुंनायथियाव बिथाङा 40 लाख दाबि खालामदोंमोननो नोंथांमोना क्लिपाव नुखादो बिथाङाथ' अलरेडि बुंखाबाय बिदिनो आरोना मानसिफोराबो कमेन्ट मोजां बरदो गाज्रि बरदो आरो जेलावथ' जोबजाखायाखै पुलिसनिफ्राय गना फैबायनायाव जोबोद मोजांबो मोनदों मानसिफोरा बिदिनो आरोना थ' जोंबो मोजां मोनदों बिथाङा बिदिनो बर' हारिफोराव मोजां मोजां भिडिअ बानायबाय थायो स' जोबोद गोजोनबाय बिथाङा फैफिननायनि थाखाय आरो मा जानाय जाथायफोरा भिडिअ लाबोगोन होननानै आसा खालामहरबाय आरोना थ' बयनिसिमबो
नैबे भिडिअ'आव कमेन्ट खालामहर जाय अफ्रि ब्रादारखौ मोजां मोनो आरो हेड कमेन्टबोथ' फैखायो गासैनि इउटुबारफोरनियावबो अफ्रि आदानियावल' नङा जोंनावबो फैयो हेड कमेन्टफोरा ओमफ्राय जाहोना मानि थाखायमोन नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आरो अफ्रि बिथांखौ सोर सिनायो सोर सिनाया गासैबोथ' सिनायखायो बिथाङा जाय निउस नायो बेफोरनो सिनायो मानोना बिथाङा बिदिनो निउस आपडेट बर'फोरनि माबानि बिखय होबाय थायो आरो निउसफोरावथ' नोंथांमोना नुखादो मैयानो आं मैया होआखै थ' जाहोना मिथियाबा भिडिअफोरखौलाय मानो होनो आरोना ओमफ्राय बिदिनो दिनै होनाय जाबाय बिथाङा गफिनना फैबाय होननाय खोनादो थ' थेंक इउ स' माच जोंबो गोजोननाय मोनदों दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नायनानै एसे मोजां मोनदोंबा आरो चेनेलाव सोरबा गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो थेंक इउ